जोंहा जि दानो नागिरदों जियाव आगर एरनो नागिरदों आगर सोलोंदों आहा मा आगर होनोमोनलाय बेखौ आयो नारें मा होनोमोनलाय मैथा बिबार बिदि एरबाय नै ओमफ्राय बिदि मोनसे मोनसेखौ हायनो थाखाय माबायदि खालायनांगौ नै मोनसे ओमफ्राय बिदि खालायलायबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे सोलोंदो फिसा आगर ओमफ्राय बेखौ बिदि सोबाय नालाय बेखौ खुन्दुं सोनो थाखाय ओरै खालायबाय नै बे गनखौ ओरै खालायनानै दोनबाय जाहाथे बै सिङावहाय नै बिदि नुजाहैयो नै बिदि बेजों आं दाना खुन्दुं सोनोसै नै खुन्दुंखौ बिदि सानानै लाखानांगौ बिदि माबायावहाय सिरनायथो आं दा होगोन जिङाव गोजा ओरै सोनोसै आङो नै ओरै सिंजों सोनांगौ दे ओरैहाय आगर एरनो गोरोंफोराथ' रोंखायो जायफोरा एरनो रोङा आरो आं सोलोंबाय नालाय नोंथांमोनखौबो फोरोंफागोन गेजेराव मा होगोन आङो गलाब ओमफ्राय नै बिदि सोनानै सिङाव नै बे खुन्दुंखौ ओरै ससे दोननांगौ आरो नै बिदि महर सोगोन आङो बिदि नुहोनो थाखाय ससे दोनबाय आरो बोख'जोबासै आं जोबजासिम बरनजोबनो नाङा ओमफ्राय दाना खुन्दुं सोखांबाय नालाय नैबे गनखौ बख'नोसै आङो नै बे दहाय सोदोंमोन ना बिदि गन ओरै खालायनानै दोनदोंमोन ना बेखौ बख'नोसै दोनथ'बाय खुन्दुं गारबोदोंमोन ना महर गानानै बेखौ सोनोसै आङो नै दाना बेखौ मोनसे एबा मोननै बारनानै ओरै सोनोसै आरो दहाय सोनायनिखौ ओरै सोनोसै ओमफ्राय नैबे बिदि बोबायना साजों बेखौ ओरै बोनोसै आरो आंनि आइयानो फोरोंदों आंखौ जिखौबो एबारसो दानो रोंफेरदों खोमा सिगाङाव एफा एनै दाफादोंमोन आरो दाथाराखैमोन एबार दाना बेखौ सोखांबाय नालाय ओरै खुनोसै मोदोम दानोसै दानिया केमेरामेना बारा रोंथ'वा आइसो नालाय सिरिखौ एरखांबायना आङो एबार नैबे सिरिखौ एरनोसैलाय बे आगर सोग्रा गनखौ मा होनो बेखौ बालेबखौ सोनानै नोंबो दहाय ओरै सोदोंमोन ना सोनो नाङा आरो ओरैहाय नै बिथिंनिफ्राय सोनो नाङा एबार हौरैनिफ्राय सोनांगौ खुन्दुंखौ बांद्राय गुवार बख'नानै लाबाबो गोलाव बख'नानै लाबाबो थोनलायो बेखौ बख'बाय आङो सेवारिखौ बख'नानै दोनथ'नोसै ओरैहाय ओमफ्राय आगराव महर दानसैलाय आरो एबार आगर सोनोसैलाय बेहाय बारायनांगौ दोंनै बारायनांगौ एबार सोंनाथाय बिदि महर दानसै दा नङाबा मानसिफ्रा आंखौ देखायनोल' सोफादों सानगोन ना गरसे देखायथाराबा न'खरसे न'खरनै बिदि खालामबाय नालाय नै बिसिम सहैबाय नै ओमफ्राय बै न'खरसे गोग्लैफिननांगौ बे न'खरसे थिखांफिनबाय ओमफ्राय
न'खरनै एबार आगरालाय खानासो जानो नागिरबाय नामा बेलाय बेरे न'खरसे गालांदोल' बिदि न'खरनैसो गालांनांगौ न'खरनै होनबानो गावहाय सोलोंजेननायखाय जोङो खुन्दुंखौ गोलाव खालामनानै आङो बे गोलाव बिदिनोबाय आइया खिथाखादोंमोन आंनो गुसुं लानांगौ होननानै ओमफ्राय आङो गरसेनि लाखाथोंसै सानलायलायबाय खननै खनथाम बिदिनला सानबाय दाना हेब्बायसो मैथा बिबार आगर सोनोसैलाय आं एबार दा नैबेसिमाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासिमाव गेजेर नांबाय एबार नैबेनिफ्राय एरखोलांसै आगर गिदिर दानो रोङा आङो दाबो दा आगराल' खाना लाखनोसै होमबाना जाबाय सोलोंहांनाय नालाय थासै मोननैल' थासै खनसेबानो जोब्बाय आरो खाना जाखोना सुरा जाखो होनबानो मिथिबाय ओमफ्राय नैबेखौ बख'नानै देखायनोसै आङो र' नैबेथ' बिदि जाबाय नालाय एबार खुवा बिदि जाबाय नालाय ओमफ्राय दहाय नै बिदि महर सोलांदोंमोन ना दा बेखौ ओरैबो नै बिदि आगसिथिंबो महर सोनो थाखाय ओरै सोनोसै नै न'खरसे बा न'खरनै बानसै नै बिदि बारबायथ' ओरै सोबाय नै सिंनिफ्राय लाबोफिनबाय ओरै लाबोबाय नालाय ओमफ्राय नै महर गानोसै आं एबार महर गाबाय गरखा गाबाय आङो ओमफ्राय नैबेखौ महर गाबाय नालाय खावनै खावनै जाबाय नालाय ओरै सानियाव ओरै सोबाय आरो ससे
होमबा दा दाबा बिदि जासिगोन आरो दा बेखौ बिदि साजों दोनजोब्बायना आङो दोननानै एबार ओरै खुनोसै थाथखौ खुबाय ओमफ्राय बे खुन्दुंखौ होथेनोसै मोदोम दाथेनोसै ओरैहाय एबार आं एसे गोलाव जासिगोन आरो नैबेखौ हास'नानै लाग्रोनोसै बेफोरखौ रिदिं रिदां दोनबा दिगदार जायोना दाउ मोदोम दानांसिगौ नालाय ओरै जिं जिङाव हास'नानै लानोसै आरो नङैखौसो लाखानांगौ बेखौ एरखांबाय नालाय दायो एरनो खादायाव दोनहरफिनसै आं दा बेखौ नैबेबायदि ससे मोदोम दानोसै नोखौ नारनोबा मा खालामनांगौ नैबेखौ गाबायथ' ओमफ्राय बे बिथिंनि नालाय बेखौ सा जाबाय नालाय बेखौ ओरै नारहरबाय आरो ओमफ्राय ओरैखौ गाबा नैबे सा जाबाय बेखौ ओरै नारहरबाय नैबाव गुसेब जाबा माखुवा ओरै मोजां खाराना बे गुसेब सिबा खुगाया साखिया बेखायनो बेखौ गुवार जानायनि बिदि नारहरनानै लानांगौ जायाखै होनबा नै बे आं आगर एरनाया खाना जाखोना फुजा जाखो देखायदो दाना जादोंना जायाखै जादोंना आइया हमनो हाथारलानो ससे सिनि दानानै बिदि आगर एरनोसैलाय आङो गरनै आलदा रंनि आं जि दानाया नालाय ना होनदों नै खथ' मोजां दादों आङो नै ओमफ्राय नैबाव खाना जादों नैबाव खाना जादों गरसे ओमफ्राय मोनसेबो खाना जायाखै थेंक इउ स' माच लोगोफोर टेक केयार बाय